खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। मेट्रिक आनजादनि फिथाइखौ लानानै क'क्राझाराव दुंहाव थासारि पुलिसफोरा फरायसाफोरखौ बुनानै जखम खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 30 जुलाइआव सोरखारा फोसावनानै होखानाय इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों फरायसाफोरनि फिथाइखौ फोसावनानै होदोंमोन। नाथाय फोसावनानै होनाय मेट्रिकनि फिथाइखौ गोजोननाय गैयै फोरमायथिदों गोबां फरायसाफोरानो। थिग बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथियावबो आनजादनि फिथाइखौ लानानै दुंहाव थासारि। फोरमायथिनाय बायदिब्ला सालाकाथि गोजौ फरायसालियाव सा 284 फरायसाफोरा मेट्रिक आनजादनि थाखाय रेजिस्टार खालामदोंमोन। नाथाय सा 74 फरायसाफोराल' मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला इभ्यालुएसन फर्मुलानि बायदिब्ला बिथांमोनहा खायसेया फार्स्ट डिभिजन आरो खायसेया सेकेन्ड डिभिजन मोननायनि आसा दंमोन। नाथाय बिथांमोननि साननाया फैमाल जादों, अदेबानि बिथांमोनहा फेल जादों। फेल जानायखौ लानानै फरायसाफोरा फोरोंगिरिफोरनाव सोंथि खालामदोंमोन। नाथाय फोरोंगिरिफोरनिफ्राय थोजासे फिननाय मोनिलाय फरायसाफोरा सोमावसारदोंमोन। जायनि थाखाय पुलिसफोरा फरायसाफोरनि सायाव लावथि सिबदों आरो गोबां फरायसाफोरानो जखम जादों। फरायसाफोरनि सायाव लावथि सिबनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय बिटिसि माइनरिटि फरायसा आफादा। बिथांमोनहा बुंथिदों दि 15 निफ्राय 16 बोसोर बैसोनि उन्दै उन्दै गथ'साफोरनि सायाव लावथि सिबनाया गनायजाथाव नङा आरो उन्दै उन्दै गथ'साफोरनि सायाव लावथि सिबनानै जेंनाखौ सुस्रांनो हाया होननानैबो गोख्रों रावजों सोंखारिदों। रायजोआव उफ्रा बिसायख'थिया माब्ला जागोन बेनि अक्ट'आ दासिमबो थि जाथ'वाखै। नाथाय बिजेपि दोलोआ उफ्रा बिसायख'थिखौ लानानै थाग थियारि जाबाय। जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय दावागुरि हारिमुआरि न'ब्लाङाव बिजेपि दोलोआ मोनसे हाबनाय हाबाफारि खुंदों। बे हाबनाय हाबाफारियाव सा 300निबो बांसिन बिपिएफ दोलोनि माखासे सोद्रोमाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों रेवरेवा नार्जिहारि बिथाङा। बे हाबनाय हाबाफारिनिफ्राय रेवरेवा नार्जिहारि बिथाङा फोरमायथिदों दि 28 नं गसाइगाव बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फसङोब्ला देरहागोना रोखा। थांनाय समाव इउपिपिएल दोलोखौ खाबु होनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा जेननो गोनां जादों। बेनिखायनो बे खेबाव बिजेपिखौ खाबु होयोब्ला मोजां जागोन, नाथाय गोजौनि दैदेनगिरिफ्रा जि थांखि लागोन बेखौनो गनायगोन होननानैबो फोरमायथिदों बिथां रेवरेवा नार्जिहारिया। फोरमायथिबावनाय बायदिब्ला 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फसङोब्ला बिजेपिनि इउथ लिडार आरो ससियेल वार्कार जेठमाल मालु धुनिया आरो साजल कुमार सिन्हा बिथांमोननि मादावनो सासे जागोन। बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ लानानै सोरखारा इसिङारि माबाफोर सोलो खालामखुमादों नामा? थांनाय 22 जुलाइआव बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ हरनि समाव जोबथेसालिनिफ्राय बख'नानै लाबोनानै गुवाहाटीनि काहिलिपारानि 10 नं आसाम पुलिस बेटेलियननि गंसे स्पेसियेल जेलाव दोनफैदों। बेनि सोमोन्दै नखरनि सोद्रोमाफोर आरो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनोबो जेबो खौरां हराखैमोन होननानैबो फोरमायथिदों। रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै काहिलिपारानि 10 नं आसाम पुलिस बेटेलियननि स्पेसियेल जेलाव जोबथेनानै दोनफैनायखौ खौरां मोननानै माखासे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा रन्जन दैमारि बिथांखौ मैया लोगो हमनो थाखाय थांदोंमोन, जेराव बिथांमोनखौ पुलिसफोरा गाज्रि आखु दिन्थिनायजों लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ गोख्रों नोजोर लाखिनानै दोननाय जादों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। जायनि थाखाय बिथांमोनहा रन्जन दैमारिजों बायजोनिफ्रायसो सावरायनो खाबु मोनदों आरो जानाय आदार मोजां गैयैनि थाखाय दा रन्जन दैमारि बिथांनि देहाया रानलांबाय होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला रन्जन दैमारि बिथाङा दा जोबोद दुखु खस्थ'जों भुगिनांनानै दङ। बिथांखौ रावबो सोरखारनि सोद्रोमाफोराबो खौरां लानो एबा लोगो हमनो थाखाय थाङाखै। गुबुन फारसेथिं आसाम सोरखारा काहिलिपारानि 10 नं आसाम पुलिस बेटेलियननि स्पेसियेल जेलनिफ्राय चिरांनि बियारफिल्डनि गंसे न'आव दोनहैनो नागिरदों होननानैबो खौरां मोनदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे मानि थाखाय बेबायदि स्रोदै नखरनि सुबुंफोरनो खोन्थायालासे जोबथेसालिनिफ्राय बख'नानै गुबुन मोनसे जोबथेसालियाव जोबनानै दोनफैदों बेनि सोमोन्दै जेबो मिथिया आरो बेनि सोमोन्दै साननो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला रन्जन दैमारि बिथाङा गासैबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौनो खौसे जानो थाखाय खावलायहरदों आरो गासै बर'फोरखौबो खौसे जानो थाखाय खावलायहरदों। मख'नो गोनांदि बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा फोरमायथिबावनाय बायदिब्ला जि बिदाय बिथांखौबो बेबायदिनो क'क्राझारनि बबेबा रुम सिङाव जोबथेनानै दोनदों।
मैदेरनि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा बे दुखुनांथाव जाथाया बाक्सा जिल्लानि कुमरिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय हाजोगुरि गामियाव जादों। जाथायजों जिउ गोमानायनि मुङा खने औवारि 55 बोसोर बैसोनि। बिथाङा आबाद फोथाराव दै जगायग्रा बान्दोनि चौकीदारमोन। रायजो राजाफ्रा जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला खने औवारि बिथाङा फुंनि 7 रिंगासोआव आबाद फोथाराव दै नायनो थाखाय ओंखारलांदोंमोन। नाथाय मैदेरखौ नुस'नियाव बिथाङा मैदेरजों गाग्लोबजादोंमोन। गिबियाव बिथाङा जोखोम जाग्रोदोंमोन। उनाव बिथांखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनानै कुमरिकाटा देहा फाहामसालिसिम लानानै थांदोंमोन। बेनि उनाव मोजांसिन फाहामथायनि गोनांथि जानायलाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लानानै थांनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा देहा फाहामसालियावनो जोबथा हां लादों। रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे ओनसोला भारत भुटान सिमायाव गोग्लैयो, जायनि थाखाय भुटाननि मैदेरफोरा फैयो आरो बेबायदि जाथाय खालामफैयो। सिगांनि समावबो बे ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जाखांबाय होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे बे ओनसोलाव दैनि गोबां जेंना होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो रायजो राजाफ्रा दैनि जेंना आरो मैदेरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामदों। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ मैया हायार सेकेन्डारिनि जोबथा रिजाल्टखौ फोसावनानै होबाय, जेराव 98.99% फरायसाफोरानो पास जानो हादों। गासै 2,49,812 फरायसाफोरा हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि थाखाय रेजिस्टार खालामदोंमोन। 2,49,812 फरायसाफोरनि मादाव साइन्स स्ट्रिमनि थाखाय 38,430 फरायसाफोरा रेजिस्टार खालामदोंमोन। बेनि मादाव 32,917 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों। 4,609 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन मोननो हादों। 542 फरायसाफोरा थार्ड डिभिजन मोननो हादों। गासै पास जानायनि जौखोन्दोआ 99.06%। आर्ट्सनि थाखाय 1,91,855 फरायसाफोरा रेजिस्टार खालामदोंमोन, जेराव 58,244 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोननो हादों। 89,520 फरायसाया सेकेन्ड डिभिजन मोननो हादों आरो 42,029 थार्ड डिभिजन मोननो हादों। आरो आर्ट्सआव पास जानायनि जौखोन्दोआ 98.93%। कमार्सआव गासै 18,443 फरायसाफोरा रेजिस्टार खालामदोंमोन। बेनि मादाव 11,189 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोननो हादों। 5,497 फरायसाफोरा सेकेन्ड डिभिजन मोननो हादों आरो 1,678 फरायसाफोरा थार्ड डिभिजन मोननो हादों। कमार्सआव पास जानायनि जौखोन्दोआ 99.57%। मख'नो गोनांदि मोन 14 जिल्लानिफ्राय 100% फरायसाफोरानो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ उथ्रिसारनो हादों। जिल्लाफोरा जाहैबाय डिमा हासाव, चराइदेव, बिश्वनाथ, चिरां, धेमाजि, धुब्री, गवालपारा, क'क्राझार, माजुलि, मरिगाव, नलबारि, साउथ सालमारा, अदालगुरि आरो वेस्ट कार्बि आंलं। जायफोर फरायसाफोरा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ फोसावनानै होनाय रिजाल्टखौ गोजोननाय मोनाखै, नङाब्ला सोरबा जुदि फेल जादोंब्ला बिथांमोनहा आनजाद होफिननो हागोन। बिथांमोननि थाखाय 5 आगस्टआव मोनसे पर्टेल खुलिनानै होगोन होननानै फोरमायथिदों हायार सेकेन्डारि बर्डनि गाहाय फलक पाटगिरि बिथाङा। थांनाय 23 जुलाइनिफ्राय टकिअ'आव जानाय टकिअ' अलिम्पिक्सआव कमलप्रीत कौर बिथाङा वमेन्स डिस्कास थ्र' फाइनालाव सौहैनो हाबाय। 25 बोसोर बैसोनि भारतनि कमलप्रीत कौर बिथाङा 64 मिटार जानथायसिम डिस्कास थ्र'खौ खुबैनानै फाइनालनि थाखाय सायख'जादों। फाइनालनि थाखाय सायख'जानो 64 मिटार जानथाय खुबैनाया गोनांथारमोन। बेयाव कमलप्रीत कौर बिथाङा खेबथाम चान्सनि मादाव जोबथा चान्सआव 64 मिटार खुबैनो हानानै फाइनालनि थाखाय सायख'जादों। बिथां कमलप्रीत कौरजों लोगोसे फाइनालनि थाखाय आमेरिकानि भालारी आलमेन बिथाङा 66.42 मिटार गोजान खुबैनानै सायख'जादों आरो बिथांमोननि फाइनाल गेलेनाया 2 आगस्टआव जागोन। मख'नो गोनांदि वमेन्स डिस्कास थ्र' फाइनालनि थाखाय भारतनि सीमा पुनिया बिथाङाबो गेलेदोंमोन, नाथाय बिथाङा 60.57 मिटार जानथाय खुबैनानै फाइनालनि थाखाय सायख'जानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। मानोना फाइनालाव सायख'जानो थाखाय 64 मिटार जानथायसिम खुबैनाया गोनांथारमोन। बेनि अनगायैबो इन्डियान वमेन्स हकी टीमआबो क्वार्टार फाइनाल्सनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। बिथांमोनहा साउथ आफ्रिकानि वमेन्स हकी टीमनि बेरेखायै गेलेदोंमोन, जेराव बिथांमोनहा साउथ आफ्रिकाखौ 4-3 ग'राव फेजेननो हादों। गुबुन फारसेथिं भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि पि.भि. सिन्धु बिथाङा वमेन्स सिंगल सेमि फाइनालाव जेननो गोनां जाबाय। पि.भि. सिन्धु बिथाङा चाइनानि ताइ टिजु यिंनि बेरेखा गेलेदोंमोन, जेराव बिथाङा 18-21 आरो 12-21 ग'राव जेननो गोनां जादों।
बिथां पि.भि. सिन्धुनि अनगायैबो भारतनि बक्सार पुजारानि बिथाङाबो 75 केजि खथानि वमेन्स मिडलनि क्वार्टार फाइनाल्सआव जेननो गोनां जाबाय। बिथाङा चाइनानि कियान लीनि आखायाव 0.5 ग'राव जेननो गोनां जादों। गुवाहाटियाव 3 दुथां दाखाथिफोरखौ हमनो हादों। दुथां दाखाथिफोरा गारि भारा होफ्लानानै रां लुथियोमोन। थांनाय 28 जुलाइआव गरचक आरो जालुकबारी पुलिस थानायाव मोननै केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। केसनि बायदिब्ला आइएसबिटि बास लाखिग्रानिफ्राय बिरखं गाथोनसिम थांनो थाखाय गंसे स्विफ्ट डिजायर टेक्सि गारिखौ भारा लानानै थांदोंमोन। बे समावनो गारि सालायग्रा आरो सानै सुबुङा गुन्डागिरि देखायनानै लुटपाट खालामदोंमोन। आरो बेबायदिनो एखे जाथायखौ लानानै जालुकबारी पुलिस थानायावबो केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव 30 जुलाइआव मोनाबिलिनि समाव गरचक आरो जालुकबारी पुलिसनि जथाय अपारेशनाव 3 दुथांखौ हमनो हादों। हमजानाय 3 दुथां दाखाथिफोरनि मुङा फारियै महम्मद आमिनुल हक 28 बोसोर बैसोनि, महम्मद इब्राहिम आली 25 बोसोर बैसोनि आरो महम्मद आली हुसैन 26 बोसोर बैसोनि। 3 दुथांखौबो गुवाहाटि पुलिसा गुवाहाटिनि बरागावनिफ्राय हमनो हादों। 6थि खेबनि थाखाय वर्ल्ड चेम्पियन जानो हानाय बक्सार मेरी कम बिथाङा टकिअ अलिम्पिक्सआव गावजों बेले-बेजे खालामनायनि अजद होदों। मेरी कम बिथाङा वमेन्स फ्लाइवेट केटेगरियाव कलम्बियानि इनग्रिड ल'रिना वेलेन्सिया बिथांनि बेरेखायै गेलेदोंमोन, जेराव मेरी कम बिथाङा जेननो गोनां जादोंमोन। नाथाय बे जेननायखौ गनायनानै लानो हायाखै बक्सार मेरी कम बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सेथि आरो नैथि राउन्डआव गावनो देरहासारनो हादोंमोन, नाथाय माबोरै कलम्बियानि इनग्रिड ल'रिना वेलेन्सियाया देरहासारनो हाखो होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। बिनि अनगायैबो गेलेनायनि सिगांबो बिथांखौ मेन्टेलि टर्चार खालामदों होननानैबो फोरमायथिदों, जेरै अलिम्पिकनि अफिसियेलफोरा मेरी कम बिथांखौ लोगो हमनानै बिथांनि अदेबानि गावनि जार्सिखौ गाननो मोना होननानैबो बुंफैदों, जेरावनाखि गुबुन हादरनि रावखौबो बेबायदि बुङाखैमोन आरो गावबागावनि जार्सिखौनो गाननानै गेलेनो खाबु होजोबदोंमोन। बेनिखायनो थगायनानैसो बे गेलेनायाव फेजेनदों होननानैबो अजद होदों मेरी कम बिथाङा। लोगोसे बिथाङा भारतनि थाखाय मेडेल लाबोनो हायियाव रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिदों आरो बिथाङा 40 बोसोर बैसोसिम बक्सिं गेलेगोन होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि 2019 मायथाइनि वर्ल्ड चेम्पियनशिपनि क्वार्टार फाइनालाव कलम्बियानि इनग्रिड ल'रिना वेलेन्सिया बिथांखौ मेरी कम बिथाङा फेजेनदोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै बुथारनो नागिरनायनि केस होदों मिज'राम पुलिसा। थांनाय 26 जुलाइआव आसाम मिज'राम सिमायाव सिमाखौ लानानै गोबां दुंहाव थासारि जादोंमोन, जेराव आसाम पुलिसनि 6 जवानफोरा मिज'रामनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। थांनाय 26 जुलाइनि दुंहाव थासारि जानायखौ लानानैनो मिज'राम पुलिसा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि 6 सिनियर अफिसियेलफोर आरो 200 सिनाय मोनै आसाम पुलिसनि हेंथायै आइपिसिनि सेक्सन 307 एटेम्प्ट टु मार्डार एबा बुथारनो नागिरनाय आरो सेक्सन 120B क्रिमिनेल कनस्पिरेसि बेफोर सेक्सननि सिङाव बिथांमोननि हेंथायै एफआइआर रेजिस्टार खालामदों। आसाम गभर्नमेन्टनि 6 सिनियर अफिसियेलफोरा आसाम पुलिसनि आइजिपि अनुराग आगरवाल, डिआइजि देबज्योति मुखार्जी, काछारनि डिएम कीर्ति जल्ली, काछारनि एसपि वैभव चंद्रकांत निम्बलकर, डिएफअ सानिधिय चौधरी आरो धलाई पुलिस थानानि असि साहाबुद्दिन बिथांमोनखौ 1 आगस्टआव मिज'रामनि कलासिब जिल्लानि वाइरांटेनि एसडिपिअ निसिम नुजाहैनो थाखाय मिज'राम पुलिसा आसाम चिफ सेक्रेटारिनिसिम खौरां दैथायहरदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।